मानो नोङो फिसाखौ साननानै आं गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन आं नामा रुपालि मानसिया खुगाजों बुंनाया नंखाय जानो हागौ किन्तु बे मेगननिफ्राय थरथिंसे मोदै गनाया मालाबाबो नंखाय जाया। बे थरथिंसे मेगन मोदै गनाया माने बेसेन गैया नामामोन नोंनि थाखाय। नों जि हिन्जावखौ अननाय गैया गथ'खौथ' एसे अननांगौ। हिन्जाव गथ'खौ गारना खारनायनि थाखाय नोंखौ साबायखर बावनांगोन। नोंनाव मानसिनि गियान दोङो ना जुनादनि गियान दोङो? दा आं बुंनाय बाथ्रा नङा दे बियो। कमेन्टआव ओरैबायदि जावदों नों मानसि ना सैमा बेफोरबायदि बुंदों। बेखौ निउसाव नुनाय जादों आं। नायलांबाय था बुजि मोनगोन नोंथांमोना। जाहोना बोरै जानाय, गथ' साबोसे दंमोन, मानि थाखाय खारनाय, नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन। 7-8 मिनिटसो भिडिअ जागोन, नोंथांमोना नायलां धर्ज हमनानै। दा आं बुंनो सानो खारनाय आजिखालि लिमिट जोबोद बारबाय। हिन्जाव मानसियाबो खारो, हौवा मानसियाबो खारो। बेबो मा गोदान नायगिरनानै खारो। आलाय सिलाय जागोन। 2 मान्थनि गथ', सोरबा 2-3 बोसोरनि गथ', हाबा जानायानो 2-3 बोसोरल'सो जाबाय, अब्लाबो खारनाय मानसि दोङो। मानि थाखाय हाबा खालामदोंमोन? संसार जानो गोसो गैयाबा? बिजों संसार जानो गोसो गैया, गोदानखौ लानानै नों मा संसार जाहैगोन? नोंनिथो संसार जानाया मोजां जानाय नङा। नोंनि गोसोआ बेलेग थान्दा, बेनिखायसो नोङो गुबुनखौ लाना खारदों। नोंनि गोसोआ जाबाय नों गुबुनजों संसार जाहैनाय नोंनि लाइफ नङा। नोंनि गोसोआ बेलेग थान्दाथि थांनाय गोसो। पुरुना हिन्जावखौ गारनानै नोङो हिन्जाव गोदान लायगोन बैफोरबायदि साननानै संसार जागोन, डाइरेक्टलि बियो रं। गाज्रि मोननो नाङा नोंथांमोन। भिडिअनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर, बैफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा बुङो? मानसिनि लेस ना बियो जुनारनि लेस? नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। भिडिअखौ बुजिनाय नङा, नायग्रो मा जाथाय जानाय। निउसाव दामगासिनो दोङो, गोबां मानसि शेयार खालामबाय। आंबो शेयार खालामगोन होननानै सानबाय। सासे ब्रादारा आंनो शेयार खालामहरदों, माने फेसबुकाव आंनो शेयार खालामहरदों आरोना। दा आङो होनोसै, जाहाथे बे बर' हिन्जावा गावनि हौवाखौ थाबैनो मोनफिनो। दे नायग्रोना ला, बबेनिमोन, बबे डिस्ट्रिक्टनिमोन नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो। मानो नोङो फिसाखौ साननानै आं गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन आं नामा रुपालि, हौवाया बिक्रम। मा खालामोमोन इयो गारि सलायोमोन। बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय। आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो। ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो, आंखौ बुयो जोयो। 30 तारिखआव खारदो। ओमफ्राय जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुयोबा मबाइल नाम्बाराव फन हरनो हागोन। मानो खारदो? मोजां मोनलायनानै लाना खारदो। बहानि? नावकाटानि। मा गामि? नावकाटायानो। बेसेबांसो बोसोर जाखो बिसोर मोजां मोनलायनाया? 3 बोसोरानो जाबाय आं मिथिनाय बादिब्ला। नों हाबा जानाय बेसेबां मिथियो? 3.5 बोसोर जाबाय। साबेसे गथ' दङ? हिन्जावसानाबो सासे, हौवासानाबो सासे। मा मुं हिन्जावसानि मुङा? माइनु। खारदो होनना बोरै मिथिगौ नों? खारदो होनना बोरै मिथिगौ माने आं आलासि जानो थांदोंमोन, बेनि उनाव बिसोरो हाबलांबाय, बिदिनो फैसा दिहुनबाय। दिहुननानै ओमफ्राय 2ता बाजियाव बिसोरो थांबाय खोमा। ओमफ्राय सानैना मबाइला सुइस अफ। बेसेबांसो फैसा लांदो? बेसेबांफोर फैसा लांदोंबो आं बेखौ बारा मिथिया। दायो नोंहा न'खराव सोर सोर दङ? जोंना बिबनांजो आंजोंल'सो, रावबो गैया। न'खरनि सबायासेयाबो मोजां नङा। खानाफोराव माबाफोर केस होदोंमोन, जेबो खौरां मोननाय जायाखै। मा खानायाव ना? सुवापुर। मा बुंदों पुलिसआ? जेरावखि थाया मानो नोङो फिसाखौ साननानै आं गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन मा नाम नोंनिया? आं नामा रुपालि, हौवाया बिक्रम। मा खालामोमोन इयो? इयो गारि सलायोमोन। बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय। आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो। ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो, आंखौ बुयो जोयो। गामियाव रावबो थानो होआ। आङो बेखौ अननानैनो रायजोफोरनोबो जेबो खौरां होआखै।
नोंखौ अत्याचार खालामनो गाज्रि बुयो खारो मा होनना बुङो न'आव थांना थाहैदां होननानै होखारो आंखो दा मा लुबैयो नोङो आं बेखौनो खावलायोदि रायजोनिफ्राय सोरबा नुयोबाथाय हमना दोन खोन्थाहर बेखिनियानोसै आङो निउस भिडिअखौ होजोबासै दे सोरनिबाफ्राय लानानै होजोबद्रायबाबो गाज्रि जायो गुबुना कन्टेन्ट बानायनाया एसे माबा जायो नालाय बेनिखायनो आङो 2 मिनिट 3 मिनिटनि खालामना होबाय दा बेयावनो बुजिना लादो नोंथांमोना जे जोंनि लाइफआव सोरबा सासे मानसि गावनि फेमिलि जानो गोनाङा न'खरनि मानसिखौ दुखु होना थाङोब्ला गावनि हां बाथ्रा ओंखारगोन थिग बेफोरबायदिनो आङो बुंनायखौ स्टप खालामथ'नोसै नोंथांमोनानो बुंहरदो कमेन्ट खालामना नोंथांमोना बुंहर नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै एसे गोजोनै बुजिना लानोसै आंबो मानसिया जुदि बेफोरबायदि रिस्तायाव रादाय खानो गोसो गैयामोनब्ला सिगाङावनो मानो बुङा गथ' जाखांनाय उनाव हाबा जाखांनाय उनाव सोरनिबा लाइफखौ सोरनिबा हेपि थानाय फेमिलिखौ मानो मेगन मोदै बोहैनो थाखाय मा खालामो संसारखौ साननै सानथामनि थाखाय जुलि जायो एबा जुलि खालामो मानो गोसो गैयामोनब्ला सिगाङावनो बुंनांगौमोन बिया जानांगौ गुबुन रादाय खागौमोन गुबुन मोजांखौनो मोनगौमोन बिनि लाइफआव फैनानै बिखौ मेगन मोदै खालामनो मानो लुबैयो जोंनि बर' हारिनि मानसिफोरा आरो खोनायै बायदिब्ला जोङो जोंनि बर' हारिखौसो बांसिन खोनायो गुबुन हारिखौ जोङो बांद्राय खोनानो मोना बर' हारियाव बांसिन खोनायो जों बेफोरबायदि लांखारनाय गदाय लाबोनाय खारसनहैनाय गोबां ना गथ' गोनांबावसो बेबो साननानै नाय गथ' गोरलैफोरा ओरैबायदि गाबो बिमा बिफा नागिरनानै आसोल गारजेनानो गैयाब्ला न'खरनि मानसि बिफायानो गैयाब्ला सासे बिमाया गथ'खौ फेदेरनो थाखाय मा खालामनो गोनां जायो मोनथिबायना जेरै हौवा मानसियानो कामायाब्ला जोंहा न'खरनि गोरिबनि अबस्थायाव गथ'फोराबो गाज्रिसिन गाज्रि जाबोनो हमो नांगौखिनिखौ मोना फरायनाय लिरनाय गोबां नांगौ जायो बेनिखायनो बिफा गैया माने न'खरा खोमसि लोगोफोर न'खरा बिराद खोमसि जायो आरोना जे हौवा मानसिया एसे हाजिरा साजिरा मावनानै गोरिबबाबो लगन दोना नालाय बेनिखायनो हौवा मानसि गैयाबा न'खरा खोमसि जायो बेनोसै दिनैनि फिसा आपडेटआव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट खालामनानै बुंहरदो फाइनालि आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय दा कमेन्ट खालामदो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे मादैया गावनि हौवाखौ मोनफिनो आरो जुदि बे भिडिअखौ हासबेन्डआ बे मादैनि हासबेन्डआ नुदोंब्ला थाबैनो नोंथाङा न'खराव थांनानै हिन्जावनि मेगन मोदैखौ हुगारनानै रुजु रुमै रायजोखौ जाफैफिनदो न' दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंदो आरो चेनेलाव जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनै एसे मोब्रेब्रे नुदों जानांगौ आंखौ ना हरसेया उन्दुवाखै दिनै उन्दुनो ओंखाराखैमोन दिनै ओरैबायदि उन्दुनो ओंखारदों आं दा मोब्रेब्रे जालायदों थांनानै दोखौ रुनसै गाबोन 11:12 उथिखासिगोन साननि दा बेनोसै उन्दुआबा ओरैबायदि दुरबल मोनो मानसिया बेनिखायनो जोंना उन्दुनायानो गोनांथार आरोना नांगौ हरसेखौ जायालासिनो थानो हागोन खिन्थु उन्दुनो हाया उन्दुआलासिनो मेगन मोदै खालामनो बिराद बोरैबा मोनो दे बेनोसै बाय